गिबिसिनथाराव बयखौबो हामबायहोदों बासायगिरि प्रभु जिसुनि मुङै आरो आसा खालामदों आंनि बे बर'लेण्ड गस्पेल इउट्युब चेनेल नायगिरि आरो फेसबुक पेज नायगिरि बयखौबो आङो मोजाङैनो दं होननानै आं आसा खालामदों। आंबो आफा इसोरनि अननायाव मोजाङानो दं। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे खौरां लानानै फैदों। बे खौराङानो जाहैबाय थांनाय मासावहाय जोंहा मोनसे जोंनि बर'लेण्ड गस्पेलावहाय मोनसे डान्स कम्पिटिशन जादोंमोन। बेवहाय जायफ्रा देरहानो हादों आङो बिथांमोननि नेम लिस्टफोरखौहाय दिनै लानानै फैदों। जोङो जोंनि सायख'गिरिफ्रा सायख'नानै मोननो हादों जाहैबाय टटेल 6 जन बादायारिफोरखौ सायख'नानैहाय मोननो हादों। आसा खालामदों जाय बिथांमोना बाहागो लादोंमोन आरो जायफ्रा दिनै सायख'जायाखै बेबायदि गोसोफ्राव आं मानो सायख'जायाखै होननानै नोंथांमोना निराशा जायालाबानो इयुन फैगोन कम्पिटिशनफ्राव आरोबाव बाहागो लाबावगोन होननानै आङो आसा खालामदों। जाय बिथांमोना दिनै सायख'जायाखै नोंथांमोना गोसोआव आङो मानो सायख'जायाखै होननानै नार्भास जानो नाङा। नोंथांमोना देरहानो थाखायल' खेलाफोरखौहाय गेलेनो नाङा एबा कम्पिटिशनफोरखौहाय जुजिनो नाङा। मानो होनोब्ला नोंथाङा जेननायनि गेजेरजोंबो गोबांथार नलेजफोर मोननो हायो। बेनिखायनो नोंथाङा जा रोंगौ बेनिख्रुइ बांसिनै आरोबाव नाजालांबाय थायोब्ला निस्सय नोंथाङाबो इयुन समावहाय सानसे देरहासार जाहैनो हागोन। फै जोङो बिदिब्ला देरहागिरिफोरनि नामफोरखौहाय आङो फारि फारि बुंनानै होलांसै। नोंथांमोना गाव गावनि नामफोरखौहाय खोनासंलांदो आरो जोङो नोंथांमोननोबो मोनसे जायफ्रा देरहानो हादों नोंथांमोननो जोङो वाट्सएपआवहाय नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्टखौ हरनाय जागोन। फै बिदिब्ला नोंथाङा खोनासंलांदो। जोङो गिबिसिनथारावहाय मोननो हादों जाहैबाय मिस्टार रिंखां बसुमतारी कम्पिटिटर 3 डिस्ट्रिक्ट उदालगुरि सार सान्तिपुर NLC सार। नोंथांनिसिम मोनसे मेसेज हरनाय जागोन। अन्नानै नोंथाङाबो फैगोन जोंनि सेकेन्ड राउन्डआवहाय गोख्रैनो बाहागो लाबावगोन होननानै। आरो जोङो सेकेन्डआवहाय मोननो हादों जाहैबाय लाक्की बसुमतारी कम्पिटिटर 12 डिस्ट्रिक्ट चिरां सार 8 नं बेप्टिस्ट सार बिटिनि बालाजाहार। नोंथाङाबो नोंथांनिसिम जोङो मोनसे मेसेज हरनाय जागोन। नोंथाङाबो गोख्रैनो जोंनि बे रिकुवेस्टखौहाय आजावनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जोङो थार्डआवहाय मोननो हादों जाहैबाय मिस नायामी इस्लारि कम्पिटिटर 8 डिस्ट्रिक्ट चिरां सार जयपुर बागमारा BLC सार। नोंथांनिसिमबो जोङो मोनसे रिकुवेस्ट हरनाय जागोन वाट्सएपआवहाय। आसा खालामदों नोंथाङाबो थाबैनो जोंनो सेकेन्ड राउन्डनि भिडिअखौ दैथायहरगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जोङो 4आवहाय मोननो हादों जाहैबाय मिस फामि इस्लारि कम्पिटिटर 2 डिस्ट्रिक्ट चिरां 1 नं सेरफांगुरि बेप्टिस्ट सार। नोंथांनिसिमबो जोङो मोनसे वाट्सएपआवहाय रिकुवेस्ट हरनाय जागोन। नोंथाङाबो आसा खालामदों सेकेन्ड राउन्डनि भिडिअखौ गोख्रैनो दैथायहरगोन होननानै। आरो जोङो 5आवहाय मोननो हादों जाहैबाय मिस राधिका मुसाहारि कम्पिटिटर 1 डिस्ट्रिक्ट क'क्राझार। जोङो बिथांनि गामिखौ मोननाय जायासै। बिथांनि सारसा NLC। नोंथांनिसिमबो जोङो गोख्रैनो वाट्सएपआवहाय मोनसे रिकुवेस्टखौ हरनाय जागोन। आरो जोङो 6 नाम्बारावहाय मोननो हादों जाहैबाय मिस सानसुलि नार्जारि कम्पिटिटर 10 डिस्ट्रिक्ट उदालगुरि। बिथांनि सारसा खालुकमारि बेप्टिस्ट सार। आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो जोंनि बे डान्स कम्पिटिशनाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों होननानै। आरोबाव बेबायदिनो इयुन समफोरावहाय फैगोन समफोरावहाय जोङो गोबांथार डान्स कम्पिटिशनफोर लाबोबावगोन आरो सिंगिं कम्पिटिशनबो लाबोबावगोन। नोंथांमोना बयबो खननाय एबा मोसानायाव बाहागो लागोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। जोङो सिगाङावनो बुंखानाय बायदि सेकेन्ड राउन्डनि मेथाइखौ जोंनि बर'लेण्ड गस्पेल इउट्युब चेनेलनिफ्रायनो सायख'नानै नोंथांमोननिसिम होनाय जागोन होननानै बुंखादोंमोन। जोङो दायो बे मेथाइनि लिंकखौ होनानै दोननाय जागोन। नोंथांमोना साफ्रोमबो डाउनलड खालामनानैहाय मोसानानैहाय जोंनो सिगांनि बायदिनो डकुमेन्टसजोंहाय हरनो नांगोन।
आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो गोख्रैनो बे डान्स कम्पिटिशनावहाय गाव गावनि सेकेन्ड राउन्डनि भिडिअखौबो जोंनो दैथायहरगोन होननानै आरोबाव आङो बेखौनो हामबाय होनो सानदों जाय बिथाङा जोंनो बे मेथाइखौ हरदों बरसानि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय दादाखौबो आङो रोजा रोजा हामबाय होनदों जोंनो बेबायदि मोजांथार गोदैथार गारां मेथाइखौहाय डान्स कम्पिटिशनावहाय बाहायनो थाखाय खाबु होनायनि थाखाय आसा खालामबाय थादों दादानि सायाव इसोरा गोबांथार बोर होगोन आरो दादाखौहाय बेबायदिनो मोजांथार इसोरनि लागै दावगानायावहाय गोबांथार बोर होगोन होननानै आङो आसा खालामदों आरो जाय बिथांमोना आंनो बे डान्स कम्पिटिशनावहाय सायख'नाय एबा सायख'गिरि महरै बिबान मोनदोंमोन आङो फंबाय सामुएल आरो आब' एर्लिन सानैखौबो हामबाय होनदों आरोबाव फैगोन समफोरावहाय आंनो बेबायदिनो मोजांथार थुलुंगा होबाय थागोन होननानै आङो आसा खालामदों आरो गोबांथार आङो थुलुंगा मोननो हादों फेसबुक इउटुब गासैनिफ्रायबो नोंथांमोना बेबायदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आङो बेखौनो बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोख्रैनो लोगो मोनफिनगोन जोंनि डान्स कम्पिटिशनावहाय सोर सोर देरहानो हागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हामबायसै बे समाव गिबियावनो दिनै आरोबाव खनसे बे बर'नि गस्पेल चेनेलनि जानानै आंनि गोजोननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव आं बेखौसो मिथिहोनो सानदोंदि आरो खोन्थानो सानदोंदि सिगांनिफ्राय जेरै बे बर'नि गस्पेलाव जायफ्रानाखि डान्स कम्पिटिशनखौ लाबाय आरो मोसाबाय आरो दासिमावहाय सेकेन्ड राउन्ड जाबाय आरो बे सेकेन्ड राउन्डआवनो फाइनाल राउन्ड जागोन बेनिखायनो जायफ्रा फाइनालावहाय थिखो जाबाय आरो फाइनालाव मोसागोन बेनि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्राखौ बुंनो सानदों आरो बे फाइनाल राउन्डआवहाय नोंसिनि गोसो बायदि मोसानो मोननाय नङा बेनिखायनो बेयावहाय बे चेनेलनि गेजेरजोंनो मेथाइफोरखौ सायख'नानै हरगोन बेनिखायनो मोजाङै खोनासंलांनो थाखाय आरो आंनि खोन्थानायखौहाय बुजिलायनानै बाहागो लालायनो थाखाय बेखौ खावलायग्रोनाय जाबाय बे समाव आं बयसफोरनि थाखाय खोन्थानो सानदों बयसफोरनि थाखाय दोंनै आरो गार्ल्सफोरनि थाखाय दोंनै मेथाइखौ सायख'नाय जादों ओमफ्राय बिनिखायनो नोंसोरो बे दोंनैनि गेजेराव अबे दोंसेयाखौ मोजां मोनो नोंसोरो सायख'नानै मोनसे सेलेक्ट खालामनानै मोसानांगोन आरो बेबायदिनो जायफ्रानाखि बयसफोर बिसोरनि थाखायहाय मोसानाया हिप हप डान्स जागोन बेनिखायनोहाय नोंसोरो बे हिप हप डान्सखौ खालामथारनांगोन बेनो नोंसिनि फाइनाल राउन्ड जागोन आरो गार्ल्सफोरनि थाखायहाय क्लासिकेल मिस जागोन मोसानाया बेनिखायनो नोंसोरो बेयाव क्लासिकेल मिसखौहाय मोसाथारनांगोन आरो बेखौ खावलायनाय जाबाय बे समाव आं खोन्थासिगोन बयसफोरनि थाखाय फार्स्ट मेथाइया जाहैबाय नों थां बेनो बे मेथाइया बेबायदि मेथाइखौ डाउनलड खालामब्ला मोननोबो गोब्राब जानो हागौ बेनिखायनो आं अबे चेनेलाव बे मेथाइखौ हगारदों बेखौ आं खोन्थासिगोन बे मेथाइखौहाय हगारदों जाहैबाय सोमदोन नार्जारिनि इउटुब चेनेलाव हगारनाय जादों ओमफ्राय सिंगारनि नामखौ लिरनाय जायाखै बेयावहाय बेनिखायनो आं सोर रोजाबा आरो सिंगारा सोर बेखौहाय खोन्थानो हानाय नंलिया बेनिखायनो नोंसोरो बे मेथाइखौ बे सोमदोन नार्जारिनि चेनेलावहाय थांनानैहाय डाउनलड खालामहैनो हागोन आरो मेथाइया नों थां दोंसेया जाहैबाय सिरि सिरि आन्दो आन्दो बे मेथाइखौथ' बयबो मिथिखागौ बांसिनानो बे मेथाइखौ गोबां मोसाखायो बेखौ स्ल'आव सायख'नाय जादों मानो होनब्ला हिप हप डान्सखौ स्ल'आवबो खालामो आरो खरायावबो खालामो बेनिखायनो बे मेथाइखौ सायख'नानै लाबोनाय जादों बे मेथाइखौ रोजाबदों जाहैबाय कपिल स्वर्गियारि बेनिखायनो बेखौ डाउनलड खालामनानैहाय नोंसोरो बे हिप हप डान्सआवहाय खालामनो हागोन आरो मोसानो हागोन बेखौ बयसफोरनि थाखाय दोंनै बिसोर दोंनैयाखौ सायख'नाय जाबाय दानिया आं गार्ल्सफोरनि थाखाय खोन्थागोन बेनिखायनो नाथाय गार्ल्सफोरनिया क्लासिकेल मिस जागोन आं दहायनो बुंखाबाय बेखौहाय नोंसोर बेबायदियाव मोसाथारनांगोन बेनिखायनो आं खोन्थागोन फार्स्टआव दं जाहैबाय मेथाइया धोरोमनि लामाजों नोंसोर आगान सुर सुर थांगोन
बे मेथाइखौहाय मोसानांगोन। सिंगारनि नाम कबिता दैमारि। नोंसोर बे मेथाइखौ डाउनलड खालामनानै नोंसोर क्लासिकेल मिसआवहाय मोसानो हागोन आरो। ओमफ्राय दोंसेया जाहैबाय जोंनि गोसोआ रंजाखांदों। बे मेथाइखौहाय लाबोनाय जादों। बियो एसे खरा लाबोनाय जाबाय बेखौहाय, मानो होनोबा क्लासिकेल मिसआ डान्सखौबो खरायावबो आरो स्ल'आवबो मोसानाय जाखायो नालाय, बिनिखायनो बे दोंनैयाखौहाय सायख'नानै लाबोनाय जाबाय। बिनिखायनो जायफ्रानाखि बे फाइनाल राउन्डआवहाय मोसागोन बयखौबो बे आंनि बुंनाय बायदि आरो आंनि खोन्थानाय बायदियै मेथाइखौ सायख'नानै मोसानो हागोन आरो। खिन्थु मोसानाया बयसफोरनि थाखाय हिप हपआ जाथारनांखागोन आरो गार्लसफोरनि थाखाय क्लासिकेल मिसआ जाथारनांखागोन आरो। बेखौनो बयनिसिमबो खावलायनाय जाबाय आरो गुरैयै मानिलायनानै आरो सोलोंलायनानै मोसानो थाखाय खावलायनाय जाबाय।